जों न' गोदान बानायगोन। जिंगा दासि दे फंबाय। मोजां बानायगोन। मादै अ मादै दाहास्रि दिनैसो दाखालि लिंहरनाया अ मादै माने जागोन दे जागोन माइरंआ बैहायनो दङ। नै साहा लों। आं साहाखौ लोंथ'ला मादै। मानो? आं हारसिङै जानानै मा खालामनो मादै। फंबाया मैयानिफ्रायनो ओंखाम मोनजायाखै। थोद फाग्लि सोर जानो बेयो नोंनि बाहागो। होमब्लालाय नोङो थांनाय समाव लानानै थांफादो न'आव फंबायजों राननानै जाहैदो। फंबाय फंबाय ओइ फंबाय मुरि जागोन ना? आब' नों जाया नामा? आं जाखांबाय। नों हारसिं जाबाय था आं गुबुनाव खामानि मावना फैनि दे मोजाङै हम गोग्लैगोन। आगै उर्मिला राजबंसि रांखौ लाबोबाय दा? बसुमतारी आदा आंनि बाथ्राया फंसेल'। गुड भेरि गुड। नो लादो राङा। गुड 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 भेरि गुड। नोङो जोबोद माइनावस्रि सिख्ला दै। नै बसुमतारी आदा बेयाव आंनि लोगो साबानि मुं दं आरो मबाइल नाम्बारबो दंखायो। गासैबो लेखा गोरों गोजा दा? लेखा फरायनाय सिखोलायालाय दालाल हमनांगौ जायो दा। हेलौ राजबंसि आगै। थिग दं राङा हले खम जानाय नङा दै। औ सासेया राजबंसि सानैया बांगालि आरो सानैया बर'। साख्रिआवला मोनोब्ला 1 लाख रां धोनि मानसि मोनोब्ला 50,000 रां मिथिबाय? ओं अ दे अके बाय।
ओंखाम उखैबाय फंबाय? थांना संहैनोसै। खामानि एसे दंबावो। खामानिखौ फोजोबाब्ला बोरै जों रां मोनगोन? आब' आंबो खामानि मावगोन। आखायानो मोजां नङाब्ला बोरै खदाल जावगोन? नों मेङाखै आब'? आयै आयै आं लाबोबाय आयै आयै माथो जालायखो आफा आयै आं लाबोबाय आयै आं लाबोबाय मा लाबोखो? आं हाबा खालामबाय आयै बे उर्मिला राजबंसि हा राजबंसि नोंसोरनाव सोंना लाबोखो? आं नोंखौ फरायनोसो थिनहरदोंमोन ना बिहामजो लाबोनो थिनाखैमोन। नों जि जायगानिफ्राय लाबोदोंमोन बै जायगायावनो दोनहै। आं बेखौ बिहामजो गनायना लानो हाया। आं मिथिया आं जा लाबोबाय नों गनायो गनाया आं बेखौ मिथिला दे बिमा हामबाय जि जाबाय दावराव दावसि दा खालामसै गामिनि रायजो राजाफ्रा मिथियोब्ला बयबो मिनिगोन जोबोर खस्थ'यै खाङै बायै फेदेरो नाथाय दानि मुगायाव उल्थासो जाबाय नंगौलै नोंथां बाथ्राखौथ' नोंथाङा थारखौनो बुंदों आरो बे बाथ्रायाथ' नोंथांनिल' नङाना बे जाथाया बयनिबो न'खराव जादों आच्छा नोंथां दाखालि आं रांनि खोथा बुंदोंमोन ना रांखौ मोननायब्ला हामगौमोन आरे माहाजोन बाबु नोंथाङा जिंगा दासिब्रा जेसेबां रां नांगौ आंनियावनो मोनजोबगोन मा रांल' जा मुवा बेसाद नांगौ गासैखौबो आंनियावनो मोनजोबगोन नोंथाङा मात्र आंखौल' बुंब्लानो जाबाय जा नांगौ जा समाव नांगौ बे समावनो लांफैनो हागोन बहाथो माहाजोन गासैबो हाहुआनो नोंथांनानो बन्दक थाजोब्बाय आंनि न'आव सुनि हाब्बाय नोंथां सुनि हाब्बाय दरजा खिरखि न'खौबो लुफुंजोबनो हायाखिसै नोंथाङा जेबो जिंगा दासिब्रा नोंथाङा माने इसेबां जिंगासिदों आं थासान्दियाव जा रां नांगौ जा मुवा बेसाद नांगौ आंनियाव फैब्लानो जाबायना जा नांगौ आंनियावनो मोनजोबगोन नोंथाङा इसेबां जिंगासिनो नाङा मिथिबाय थौ रांखौ बै दखानावनो लानो हासिगोन एसे लेखा लेखिबो दङ नोंथाङा सुइखौबो होनानै गालांनांगोन जागोन दे नोंथां बेफोर नोंनि फाला आंनि फालासोब्रा बेफोरखौ जिंगासिबाय थानो नांला नोंथां आब' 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 बियो दुफाङा दा आंखौ बियो फोरोंदों खुलुमबाय खुलुमबाय फै जिरायफै जिराय फंबाया ब्याम खालामनो हादोंना औ हादोंथ' आगोलनिख्रुइ बांसिन मोजां जादों बेहा हायाब्ला बुबानो जाबाय बेखौ रोंग्राया आंनो गासैबो खोथाखौनो बुंजोबबाय आरो खोनानानै आं बेराफारसे दुखुबो मोनदों आं बोरैबा मोनदों गोसोखौ जि जाबाय मोजांनि थाखायनो जाबाय आरो मोजांनि थाखायनो जायो एटलिस्ट दा नोंसोरो रावजोंबो बुंजायाब्लासिनो गावनि गोसो बायदि मोजाङै सोलिलांनो हानाय बेथ' जाबायना नंगौ थेवब्लाबो सिगांनि बाथ्राखौ गोसोखाङोब्ला जोबोद दुखु नाङो गावनि मानसिफोरानो बिब्दि खालामोब्ला आरो गुबुनखौ मा फोथायनो हानो बेफोरखौ दोनथ'दो दुफां साहा फुदुंनि साहा लोंलांदो नांला आं ओरैनो साहाखौ खम लोंखायो
क ख ख ग ग ख ख ङ ङ दे नों दा फराय क ख ग ङ आरे आरे बावगारलायबाय दासो फोरोंदोंमोन माथो लिर आब' आं हादोंनो माथो हादों? आंखौ मानो बुदों एसेबां मोनसे सोदोबखौनो खनले खनले बुंबाय थानांगौ नामा रागा जोङा मा जानो हा नोंनि बे खर' मा दङ हा मा दङ देहायाथ' मैदेर बायदि नाथाय खर' दाबो मेलेम जायाखै बिहा फराय आब' नों आंखौ मानो मैदेर बुंदों आंथ' मैदेर नङा मैदेरा माथो सिन्देर थायो खोमाफ्रानो गिदिर गिदिर जायो आरो आथिं थोंब्रैबो दं सिरि था आरो आंखौ फोरोंफैबावदों बे नोंनि खुगाखौ हमथ' मैदेराबो नोंनिख्रुइ बांसिन गियान दं मा जादों मानो इसिबां दावराव दावसि ओइनि मोदोमाल'सो गेदेर जालांदों दाबो गख'खौनो गोसो लाखिनो हाया हागोन दे हागोन मानो हाया जानो फोरोंगिरियानो मोजाङै फोरोंनो रोङाखै खोमा हायोब्ला नोंनो फोरोंना नायलाय दुफां जिरायथ' बिदिब्ला आं साहा बानायना लायनि आब' आंबो साहा लोंगोन नोंलाय माखौथ' जाया लोङा जाग्राखौसो सिगाङाव नांग्रोगौ बेनो आच्छा नोंनो दिनै आब' मा फोरोंखो देलाय एसे फोरोंना दिन्थिलाय क ख ङ है जानाय नङालै नोंजों बोरै बोरै फरायो आच्छा बेफोरखौ दोनथ'दो ओमफ्राय आं नोंनाव मोनसे सोंथि सोंनो दे ओमफ्राय आंनो फिननायखौ होब्लानो जाबाय आच्छा हमनानै ला माबा दाउआ आदार जागासिनो दा बेनिनो मानै बिरलाङोब्ला अब्ला खैथा थागोन स्नि नै जाम्बा फिनखौ आं होनि माथाम थागोन ना माब्रै थागोन माब्रै दासो मिन्थिबायना नों औ मोनथिबाय दासो रोंगौनो माथो देलाय बुं खबरफ्रा माबायदि नोंना दासान्दि मोजाङानो नाब्ला दुकानिया दाहार हरथ'नायखायसो न'फोरखौ लुनो हाबाय आरो जानाय लोंनायफोरखौबो बिनि दुकाननिफ्रायनो बाखि लाबोगासिनो नोङो बांद्राय दाहार खालामबाय थानो नाङा नाब्ला दखानिया बांद्राय मोजां मानसि नङा बे हले दस्रानो दाहार होयै होयै गुबुननि हाफोरखौ गावनि खालामना लाजोब्बाय नाब्लि अ नाब्लि दे जों सफैबाय गोबां मेंथारबाय साहा एसे फुदुंदो बै गादाब्लायाबो लोंलांथोसै गादाब्लां मा एसेबां इजि माखौ नायबाय थाखो आलु गुस्रा दिखांना दिनथां दे नाब्लि साहा एसे थाब फुदुंदो बे आलु बस्थासेखौ हारसिङै दिखांनो हायो नामा बियो ओइ नाब्लि नै नायनानैल' नोंसोरनि सभाफोरखौ नायबोसो थादों दे गादाब्ला बस्थायाव हम औ दे हाजिरा लाया मुलायानो बेयावनो गावबा गाव मावनानै थै Boy gadablong, mana betiku? Bayu dinjak aluku. Ruwachibu nanggu, dahunabu nanggu, ara hajirabu nang bagus. Jaya nang sudung, labu saya. गैलालै आयु मा जाखो साबाय नामा एसेबां गुदुं साव फैनो बसिखाला दामलि माजोन बाबु सिखार
Sikat. थाइ शाला Ayo. खैमाफोर शाला आयदै शाला फुथार खोमानानै सोलिलाबाय थायो शाला सैमाफोरा बुजि मोनदों आं नोंसिनि खुरांखौ आयदै नायगोन र' Aboy. Aboy. Dasri aboy. माथो दरजायाबो फांनाय बहा थांखो बिसोरो दास्रि आबै उफ अ आबैसो माथो फै जिराय फै आबै अ एसेबां गाबज्रिदो बहाथो दङमोन खामानि मावबाय दंमोन आं आबै बेयाव जिराय आबै नै आबै मैगं एसे लाबोदों न'बा मा दं मा गैया नै मनाखौ न' सिङाव दोनहैदो आबै मानोबा लाबोनांगौ जाखो आबै गोसोखौ हमथा गाबनो मोना लोरबां दाजा आबै नै मैगङा लांदो न' गय जा आबै जागोन दे आबै एसेबां बुरजा मानो लाबोनांगौ दे आबै इसेल'सो लाबोदों आबै जोंहा न'आवनो गायनाय जानाय मानसियानो गैया नोंसोर जायाब्ला सोर जानो जोंहाबो सानैल'सो जाजोबनोनो हानाय नङा जागोन दे आबै जा न'आव मोजांब्ला आबै मोजां आबै दङ नोंहालाय आबै दासान्दि मोजाङानो दे मोजांबा मोजां आबै दे नोंसोर मोजाङै था जागोन दे आबै आबै नै बहानिफ्राय फैखो बिलाय बहानिफ्राय फैखो बहा सोलोंखो नोङो बिदि खुलुमनो बियाम जादों दे आबौ जादों हामदों रोंदों दे रोंदों आबौ नों बहा सोलोंखो आबौ बेनोसो बिनिया हामदों दे जादों दे आबै रोंबाय आबौआ नै आबै नोंसोरो उन्दै समाव बे आबौ फिसाया आइ जादोंमोन बिनिखायनो बिदि जाना थालांबाय हायोब्ला थाबैनो बिनि मुङाव थानसालियाव बावथाय हैथां आबै दै गोथार लाबोनानै लोंहो दाबो हामगोन आबै नंगौना आबै औ फंबाया मोजांमोनब्ला मा खालामगौमोन आं मोनथिगौ आबै फंबायनि थाखाय आंहा जोबोद दुखु दङ आबै हामगोन दे हामथारगोन आबै